তেখেতে আমাৰ বড়ো সংগঠনৰ বজুবত কাম কৰি আহিছিলে তেখেতে কি কি কাম কৰিছে আপোনালোকে জানে হয় না নহয় আপোনালোকৰ এৰিয়া আপোনালোকৰ জাগাৰে কিবা কৰিছে না ৰাইজৰ কাৰণে মাতৃবিলাকৰ ওচৰত মই বিচাৰিছো এনসাৰটো মোৰ প্ৰশ্নৰ উত্তৰটো দিবা মাতৃবিলাকে তেখেতে বুজুবৰ মাতৃৰ এটা সংগঠন বড়ো সংগঠনৰ নেত্ৰী আছিলে তেখেতে মাতৃৰ কাৰণে কি কাম কৰিলে মাবা মাউলাंदों না অঞ্জলি আবুয়া माबा नेरसोन दङ ना अनजालि आब'नि दे बिथाङा दिनै बिपिएफ दोलोआव थांनानै गिदिर गिदिर लेक्सार होगासिनो दङ बिथाङा बिखा बुयै बुयै बुंदों आं सासे बर' बिमा होननानै नोंथांमोना मिथियोना बियो बर' बिमा ना सोरनि बिमा मिथियोना बर' बिमा नामा बियो नङाना बुंनो नागिरदों बिथाङा बर' गथ' जोनोम होयोबा बर' बिमा जागौमोन जागौना जाया बियो सोरखौ जोनोम होदों सासे नागा गथ'खौ जोनोम होदों होदोंना होआखै रायजोफोर होमबा दिनै बिथाङा बर' बिमा होननानै बिखा बुख्रां बुख्रां जोंनि बर' समाजाव थांनानै बिथाङा लेक्सार होबायगासिनो दङ बिथाङा बुंदों दे इउ पिपल दोलोआ नंखाय फाला रायजो राजाखौ थगायगासिनो दङ होननानै बिथाङा लेक्सार होबाय बायदों जों माब्लाबाबो नंखाय बुङाखै आरो जिबनावबो जों नंखाय बुंनाय नङा मानोना बिथाङा बुंबाय थादों जोंनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' बिथांखौ जे 75,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो होगोन होननानै बिथाङा मिसा खोथा बुंगासिनो दं होननानै नाथाय आं बुंनो नागिरदों बिपिएफ दोलोआ 17 बोसोर सरकाराव थानानै सेल्फ हेल्प ग्रुपनो मा होखो रायजोफोर माबा होदों नामा दिनै बै 15 बोसोरनि सिगां जाय बिमाया 15,000 जौ सेरेब फाननानै जादोंमोन दिनैसिमबो मानो जानो गोनां जादों जुदि बिपिएफ दला नायदोंमोनबा नंगौना नङा रायजोफोर बिपिएफ दला थगायामोनबा दिनै मानो बै हाग्रानि मैगं दिंखिया मैगं थास' मैगं फाननानै दिनैसिमबो बिमाया मानो जानो गोनां जादों दिनै बिटिसि मोननानै 17 बोसोर जाबाय बिएससि आरो बिटिसि बिपिएफ हानजाया दिनै 15 बोसोर सलायबाय बे 15 बोसोराव दिनै मा मावखो दिनै माबा पलिसि लादों नामा बिटिसिआव बिमा माहारिया जौगानांगौ होननानै बिमाया डेभलप जाबासो बिमाया जौगाबासो न'खरा जौगायो बेखौ सारा रायजो राजा आइ आफायानो मिथिगौ नङा नङा সকলেই জানে রাইজ আপনালোকে এটা ঘর মাতৃ উপরত নির্ভর করে না নাই মাতৃ উন্নতি হলেহে ঘরখন উন্নতি হব সেইটোৰ কাৰণে প্ৰথমতে আমি মাতৃবিলাকে উন্নতি হ'ব লাগিব তাৰ পিছতে সেইটো ঘৰ ঘৰ উন্নতি হ'ব না ৰাইজ এইটোৰ কাৰণে প্ৰথমতে মাতৃ উন্নতি হ'ব লাগিব এইটোৰ কাৰণে মই ক'ব বিচাৰিছো আপোনালোকৰ এই এৰিয়াৰে মাননীয় ডক্টৰ অঞ্জলি দেইমাৰী বাইদেৱে ইমান বছৰ 28 বছৰ তেখেতে মাতৃবিলাকৰ কাম কৰিছিলে কি কৰিলে বিটিসি হল বিপিএফে 15 বছৰ শাসন কৰিলে এই 15 বছৰত আমাৰ মাতৃবিলাকৰ কাৰণে এটাও আঁচনি দিব নোৱাৰিলে এইটো কি কাম কৰা বুলি কয় নেকি কব बेखौ खामानि मावदो होनो नामा बिमा माहारिखौ जुदि जौगाहोनोमोनब्ला बिथांमोनहा नांनो हायोमोन बिटिसिआव बिनो हायोमोन जे बिमा माहारिया जौगाबासो मोनसे न'खरा जौगायो बेनिखायनो गोबां पलिसि लाहोनो हायोमोन बिटिसिआव दिनै बिमा माहारिया मानो जौगानो हायाखै दा दिनै डक्टर अनजालि दैमारी आब'आ बिखा बुख्रां बुख्रां बिथाङा बुंदों जे आं 17 बोसोराव बिपिएफआ मावाखै बै बोसोराव जाबाय 17 बोसोराव नाथाय दिनै आं फैनानै मावगोन होननानै बिथाङा बुंदों 28 बोसोर आइजो माहारिनि खामानि मावनायावनो जेबो नेरसोनानै गैयाबा नोंथांमोननि जायगायाव नङा नङा रायजोफोर होमबा बे 5 बोसोराव मा मावगोन बेलाय दा नंखायखौ सोर बुंदों प्रमद बर'आ बुंदोंना अनजालि दैमारिया बुंदों बेखौ नोंथांमोना सिनायनानै नायनांगोन मानोना बिथाङा मोनफ्रोमबो मेल मिटिंआव जोंनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर'खौ बुंदों 75
दिनैहाय आइजोफोरखौ बुथुमदों आइजोफोरखौ नंखाय बाथ्रा बुंदों बिमा माहारिखौ थगायदों होननानै बिथाङा फोलागासिनो दङ रायजो राजाखौ बुरखायगासिनो दङ नाथाय दिनै आं नुनो मोनबाय रायजो राजा आइ आफायाबो इसिबां थगायजानाय नङा नोंसोर थगायजागोन नामा बेनिखायनो आं नोंथांमोननिखौ खावलायनो नागिरदों जे जोंहा नोंथांमोननि जिल्लायाव साबा केन्डिडेट दङ जाहाथे बिथांमोनखौ नोंथांमोनहा बयबो ट्रेक्टरनि सावगारियावनो भट होनानै जाहाथे देरहाहोयो जों बुंदों सरकाराव फैयोब्ला जों रायजो राजा आइ आफानि मोनथायखौ मोनहोगोन